खुलुमबाय लोगोफोर दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवहाय आं थांदोंमोन ओरैहाय आमथिखा खजुगुरि गामियावहाय एनन बिथांनि बिसिजों आरो बिथांनि बिमा जों दान्दिसे सावरायनानै फैदों। बावहाय बुंदों मा प्रमद बर'खौबो खावलायदों, गबिन्द बसुमतारीखौबो खावलायदों, रनजित बसुमतारीखौबो खावलायदों, बुंदों गोबां बाथ्रा। नोंथांमोना फैयोब्ला जिरायनो सियारबो होजानाय नङाफोरबायदि जानानै दङ। हारसिङै थाङोब्ला गबिन्द बसुमतारी नोंथाङा खोमाया बुंबोजोबगोन। मानो होननानै बुङोब्ला नोंसोरनि थाखाय नोंसोर आन्दलन खालामनायनि नामाव बिथांमोना बेसेबां बुजादों, बेसेबां आर्मस दोनखुमानानै बेसेबां मा खालामजादों अयनाय भाबे, बेफोरखौ नोंथांमोना खोनाबोगोन। आंनि राव नङा बेयो, बै सुबुंनि बै जायगानि रायजो राजाजों नोंसोरो खोमा संनानै खोमाया बुंबोजोबगोन। अन्तत ओंखाम जानो बादलायगोन नोङो बे गामियाव हाबैबा। जोंफोर दिनै भुक्तभुगि बे गामियाव थांनानै खोनासंबोनो गोनां जादों। रायजो राजाफ्रा बुंनो गोनां जादों, नोंसोरनि खोथाखौ जोंनो फोरमायदों जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव बुङो नोंसोरखौ, बिनि थाखाय बिथांमोना फोरमायदों। थ' बिनि उनावबो आरो मोनसे न'खराव हाबबावदोंमोन। बै न'खरनिया NIA नांनानै दिनैसिमबो बिथाङा दाखालि आंनो जेलनिफ्राय कल खालामना बुंहरदोंमोन आंनि न'आ लालायावहायसो। बिदिनो आं थांगोन बिदिब्ला नोंनि न'आव खनसे सोमदोन बरगयारिखौ लानानै आं हाबहैगोन होननानै बुंबाय। दिनैहाय थांदों। बिथांमोननि भिडिअखौ नोंसोर नायनोब्ला गाबोन नुगोन। गाबोनसो हगारगोन आं, दिनै हगारा। थेवबो होननानै बुंदों आं नैबे गबिन्द बसुमतारीखौ ओरैनो नागारा आंबो। रनजित बसुमतारीखौ गोब्राब माबा फंनैसो बुंनो मोनाब्ला मोदोमा एलार्जि जायो आंहा। प्रमद बर'खौ फंनैसो बुंनो मोनाब्ला गोसोआ उन्दुनो हाया हरावहाय आंहा। बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय सहायनो हाया। माबा मोनसे नङा माबा मोनसे होनो लुबैयो। लोगोसे लालायाव थांदोंमोन आं, सोरनाव थांदोंमोन आरो रोमैलु आरो जायखौ बुङो राहुल होनना बुङोबा सिनायजोबो। दिनै बिथांनि बिमानि बाथ्रानि बुंनायखौ आं दिनै फोरमायला। भुटान बर्डार सेर सेर संकस टु सदिया दुमबाजारफोर बायदियावबो नोंसोर गबिन्दनि थाखाय बेसेबां खस्थ' मोननांदों। लाला एरियाफोर बायदियावहाय दिनै नोंसोर गबिन्द रनजित बसुमतारीमोननि थाखाय बेसेबां बुग्लि जानांदों। प्रमद बर'नि थाखाय नङा दै। प्रमद बर'नि थाखाय मा जादों, काजलगाव मेन हाइवे रडआव मा जादों, जिरायहैदोंमोन। हाइवे रडआव जिरायहैदोंमोन। खिन्थु दिनै आनसाक्सेसफुल बियो। अनलि गाद्दिखौ लुबैनानै प्रमद बर'आबो मा होसिख्रावदोंमोन रायजो राजाखौ लानानै, खिन्थु बेबो आनसाक्सेसफुल। थ' बिदिब्ला गाबोनो बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ खोनासंनो मोनगोन। हारिनि थाखाय NDFBफ्रा बे भुटान सेर सेर लालाय एरियानि, बे भुटान सेर सेर बर्डार सेर बे लालाय एरियानिल' नङा, जोंनि संकस टु सदिया होनना बुंजागोन ना। बावहाय नैबे बर' रायजो राजाफ्रा बिमा बिफाफ्रा बिथांमोननि अनगायैबो गुबुन ना बै रायजो राजाफ्राबो NDFBनि थाखाय दोनदोंमोन, जाहोदोंमोन। बिथां बेलाराम सारमोननि बाथ्रा गोबां खोथा ओंखारदों। आं दिनै बिनि भिडिअखौ लाबोआखै, लाबोगोन साननैसोनि उनाव थांफिनगोन। गोसो जादों, सावरायनानै मोजां नांदों। बै गामि ओनसोलनि जोंनि बर' बिमाफोरनि सावरायनायफोरखौ बेलाराम सारनि बाथ्रा बुंदों, हाब्रां सारमोननि बाथ्रा बुंदों, सार इरागदावमोननि बाथ्राखौ रायलायदों। बिथांमोननि थाबोनायनि न'खराव गोबां जोंनिबो सिनियर लिडारफोरनि लालाय एरियाजों थानानै फैनाय बर'नि दैदेनगिरिफोर NDFBनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ सावराय मोदै गुफ्रुलायदों। सोर गाबदों? बर' बिमा आरो बर'नि बिफा, बैफोर गाबदों। जोंनि दैदेनगिरिफ्रा साथाम दैदेनगिरिया हयथ'बा गबिन्द बसुमतारीया डिपुटि चिफ जानो हागौ, श्रेष्ठ लिडार, बयनिख्रुइबो गियानि गुनि। NDFBआव गबिन्द बसुमतारी बायदि साबसिन हामसिन गियानि गुनि लिडार गैयामोन। दा जों नुदों NDFBआव जोबथा गाज्रि होनना लेथ्रा गियान, लेथ्रा आखु
गियान दङ होननानै बुङोबा नैबे गबिन्द बसुमतारी दानि डिपुटि CM दुनियानि जोबथा लेथ्रा आखु दिनै बेफोरबायदिनि थाखाय बै बर' बिमा बिफाफ्रा बै बर' बिमाया बै बर' आइजोआ गाबनो गोनां जादों बुजिनानै ला गबिन्द बसुमतारी नोंथाङा आरो फेरेंगा नोंथांमोननि खोथा ओंखारदों फेरेंगा नोंनि खोथा ओंखारदों बर' बिमानि खुगायाव ओंखारदों बर' बिफानि खुगायाव ओंखारदों बर' लाइमोनफोरनि खुगायाव ओंखारदों सोरनि खोथा ओंखारदों फेरेंगा रनजित बसुमतारी हाग्रानि बिफा बियो दिनै BTR नि मालायखौ थिफुदला दिनै बुंनो हागौ मालाय इउटिउबारखौ दिनैहाय सोरनिबा पक्षे जानानै बुंदों होननानै खोथा बुङो दिनै नोंथांनि नों जेब्ला फेक्सन जायो नोंसोरनिया अब्लानि समाव बै सुबुंफ्रा NIA केस नांनानै दिनैहाय मा जानानै दं दिनै नोंसोरनि खोथा ओंखारदों रनजित बसुमतारीया दिनै फैसाखौ हरगोन होननानै बुंदोंमोन दिनै हराखै बेफोरखौबो आरो प्रमद बर' एक नाम्बार हारिखौ थगायदों जाथिखौ गोदोनानै दोनहोदों होनग्रा होनबा नैबे एक नाम्बार प्रमद बर' BTR नि CM बेफोरखौ आं दिनैनि दिनाव CM बो होनो लाजिदों मुगैनोबो ओंखारदों बिसोरखौ हारिनि दिनै बिसोरो नांग्रानो बै समाव जेब्ला एबसुआव थानाय समाव ओंखारदोंमोन हारिनि बाथ्रा बुंनानै थिफुदला बाथ्रा बुंदोंमोन दिनै पलिटिसियानाव फैनाय लोगो लोगो बै थिफुदला बाथ्राफोरा जेबो गैया लाजिनांथावना बिनि देरसिन बै बर' बिमानि गाबनाय सावा नोंनावबो जे नाङा बेखौ दासान बै बर' बिफानि दुखुनि मोदै गनाया सानसे समाव नोंबो बेफोरबायदि मोदै फुगारनोबो गोनां जानोबो हागौ साननानै लाखा बेखौबा गबिन्द बसुमतारी दिनै नोंसोर जाना फैनाय न'आव हाबफैदों नैबे अफ्रिया गबिन्द बसुमतारीया जोंनाव ओंखाम जानानै हर थानानै थांनाय मानसि बिफोरो दिनै जोंफोरनि फिसाफोरखौ जियालाव दोनहोग्राया बिसोरनो बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों मानो जों दिनै नोंसोर UPPL खौ जों सापर्ट खालामाखै जानो हागौ गैया जानो हागौ नोंसोरजों थेवबो जों नोंसोरनि थाखाय खोनासंनो गोनां जादों जों बुंजानो गोनां जादों नोंसोरनि BTR बेनोमोन नामा नोंसोरनि BTR एकर्ड खालामनाया बेनो नामा सानैसोखौ जियालाव सोना दोननानै नोंसोर दिनै आराम बिदि गिदिंबा जागोन नामा बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनासंनांदों आं जेबो फिननाय होनो हायाखै आरो होआखैबो आरो होनायबो नङा बे फिननायखौ गबिन्द बसुमतारीया मोनफिनगोन सानसे समाव नों बेनि आथिं हमनांगोन आरो रनजित बसुमतारी नोंनि बाथ्राखौ बुंदों आं दिनै बिजों फोरोंजानाय बेफोरबायदि बाथ्राखौ आं खोनासंनांदों दिनै खोनाबुनांदों रनजित बसुमतारीनि स्टुडेन्ट बै समाव रनजित बसुमतारीया लायनो बेंटल स्कुलनि कलेजनि माबा प्रिन्सिपाल माबा माबिनो गियानि गुनि लिडारनो दिनै नोंथाङा बे स्कुलनि जुदि फोरोंगिरिब्ला साबसिन हामसिन लिडार मोनबा नोंनि न' खाथियाव दिनैहाय रायलायलायदोंमोन नोंसोरजों जायफ्रा NDFB आव NIA केस नांनानै थानाय लाइमुथि एरियानि NIA केस नांनानै थानाय बिथांमोननि न'आ प्लास्टिकजों खोंनानै थानाय बिसोरनि न'खराव 50,000 हरनायनि ओरैनो साननैसो सोलिनो हानायनि थाखाय न'खर सोलिनो हरनायनि खोथा रायलायलायदोंमोन नाथाय नों हरनो हायाखै गोसोब्ला हरनो हायो बेफोरबायदि जेबो गिदिर बाथ्रा नङा नोंसोरो दिनैहाय टाउनाव हा बायनानै लानाया सानसे समाव देखु जागोन रावजोंबो नङा एक्स NDFB नि सेंग्राफोरजों देखु जागोन नोंसोरो आरो नोंनि पावारा 5 बोसोरल' आरो बोसोरनै दंबावो पुलिस सिकिउरिटि लानानै नों गिदिंनाया बोसोरनै दंबावो बिनि उनाव नोंनि न'आव सैमायाबो सोंहैनाय नङा हाबफैनाय नङा दिनै नोङो EM जासान्दिल'नो नोङो दिनैहाय मानसिफ्रा लोब फैदों आं बुंनो गोसो गैयामोन बेफोरबायदि बाथ्राखौ खारन आं दिनै बुंजादों नोंसोरनि थाखाय आं बुंजानो गोनां जादों आं गामियाव आंनि थाखाय बोर बेफोरो आं बुजिदों दिनै बेफोरनो UPPL नि दैदेनगिरिनो बेफोरनो मा मावखो हारिखौ दिनै मा फोजाखांनो नागिरदों मानोथो दिनैलाय एबसुफ्रा 2024 आव BTR एकर्डनि इमप्लिमेन्टआ जुदि जायाबा जों बर'लेण्डनि थाखाय होसिख्रावनो गोनां जाफिनदों
दिपेन बर'आ मानो बेखिनि बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' मोजाङै गोथौयै सिन्था खालाम जाहाथे जोंनि एक्स एन डि बि जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बिथांमोनखौ थाबैनो बैफोर न'खराव जुदि होफैनो हायोब्ला बै समाव गोबां अनसायनाय मोनदोंमोन सेम बेफोरबायदिखौबो नों आरो अनसायनायखौ मोनफिनगोन मा 5 बोसोरल' 20 बोसोर नोङो जिरायना थानो मोनगोन पावाराव दुग्गायै थ' लोगोफोर आं गोबां बाथ्रा बुंनो सानबावदोंमोन गोबां खस्थ'यै बाथ्राखौ बुंदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि